थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों जे जोङो दिनै 1924 मायथाइयाव जाय बिजाबखौ माखासे गेदेमा सुबुंफ्रा सोरजिनानै गालांबाय बे समावबो प्रेसबो गैयामोन सेबखांनायबो जेबो लामा गैया अब्लाबो बिथांमोना आखाइजों लिरनानैनो उनावहाय साफायजाबाय आरो बे बिजाबनि मुङानो जाहैबाय लाइसि महरै बिबार दिनै फैयै फैयै बियो 2024 मायथाइयाव माने 100 बोसोर जाबाय आंनि समावनो बियो 100 बोसोराव आगान होबाय आरो बे खाबुखौ जोङो बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो मोनबाय उदालगुरिनि बर' थुनलाइ आफाद बिथांमोना गोसो गोरबोजों बेखौ लाबोबाय आरो बेजों लोगोसेनो जोंनि मोनसे सेल्फ-हेल्प मोनसे बानजायफोरबो जों दाबाय बेनि गेजेरजों दिनै माने जोबनाय बुब्लियाव सफैबाय फुंबिलियाव जोङो बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानजाथाव आफादगिरि सुरत नार्जारी सारनि आखाइनि गेजेरजों बिरहोबाय बेनि उनावहाय जोङो बे बाराव गोदान मोनसे हाबाफारि हिसाबै बै समाव जायफ्रानाखि 1974 मायथाइयाव रमान हांखोनि सोमावसारनाय जादोंमोन बेनि उदालगुरि बै समाव दरं जिल्ला उदालगुरिनिफ्राय जायनाखि मुंख्लं जादों माने सम्बार मुसाहारि बेनि देरसिन फिसाला बुद्धिराम मुसाहारिखौ जों लाबोनानै बेवहाय बिबार बावहोबाय बेयो मोनसे जोबोद समायना जादों आरो नायथावना जादों गासैबो हाबाफारिया मोजाङैनो जादों बेनि उनावहाय जोङो सावरायमेल लादों सावरायमेलाव जों जाय जायखौ लुबैदों जाय जायखौ हास्थायदों गासैबो फैजोबदों जोंहा बिटिआरनि चिफ मानजाथाव प्रमद बर' सारा मोनसे एंगारनो हायै जाहोनाव सफैयाखिसै नाथाय बिथांनि जि मासि बेखौ जोङो आसामनि केबिनेट मन्थ्रि उत्पल ब्रह्म सारनो होबाय बिथाङा गासा सावजेननायजों लोगोसेनो बे जोंनि सावरायमेलखौ बेखेवनानै होबाय आरो बेनि उनावहायनो जोंनि बर' कसारि काउन्सिलनि मानजाथाव गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथांनि आखाइनि गेजेरजों जोङो माखासे बिजाब बेखेवबाय बेवहाय दङ जोंहा बानजाय आफादा दिहुननाय जि मोनसे बिसम्बि जोंनि मा होनना बुंदों जोंनि बिबार लाइसि बिबारनि आगान जों बेखौ दिहुनदों बेयो 550 पेजनि बारा जोबोद मोजां जादों होननानै आं बुंगोन आरो बिनि अनगायैबो माखासे बिजाब बेवहाय बेखेवदों आरो बे हाबाफारियावनो जोंनि आसाम आयेन आफादनि मानजाथाव जोंहा बुंथिगिरि स्पिकार बिथाङाबो फैदों जोबोद बेसेन गोसा बिबुंथि लाखिलांबाय जोंनि बर'फोरनि सासे जारिमिनारि सासे हिस्ट'रियान सासे लिंगुइस्टिक जोंहा डक्टर प्रेमानन्द मुसाहारि बिथाङाबो सौफैदों जोंनि आसाम आयेन आफादनि सासे सोद्रोमा लरेन्स बिथां इस्लारि बिथाङाबो बेवहाय सफैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा बेवहाय सफैदों जोंनि आसामनि सा सानजा खोला सोनाब गासैनिबो जोंनि जिल्लानिफ्राय बेवहाय बाहागो लाफैदों जोंनि अनजालु फरायसाफ्रा बेवहाय बाहागो लादों जेरै नोंथांमोना बेवहाय बाहागो लादों जोंनि हारिमु मोसाखावरिफ्रा बेवहाय बाहागो लादों गासैबो माने हाबाफारिया समायना जादों आरो बेजों लोगोसे देरसिन बाथ्रा जाहैबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव जेसेबांनाखि जोंहा साहित्य एकाडेमि बान्था मोनग्रा बिथांमोनखौ जों बेवहाय लाबोदों बिथांमोना फ्रायानो फैदों फैनानै जोङो बिथांमोनजों ज' मोनसे साहा लोंलायनो हादों ज' जिरायलायनायनि खाबुखौ मोनदों आं सानदों बेखायनो बेफोर गासैबो हाबाफारिया जोबोद समायना जादों जोबोद मोजां जादों जाफुंसार जादों जों हानायमानि जायगाखौ जोङो फोसाबनोबो नाजादों समायना खालामनोबो नाजादों आरो बेबायदिनो जोङो दा जिखौ नुदों बेबायदि मोनसे सावगारिखौ जों मोननो हादों आरो जोङो जायगा होनायनि थाखाय जों साबायखर बावनांगोन बे उदालगुरि माने फरायसालिमानि गोरायुं बिथांखौ जों साबायखर बावनांगोन बिथाङा जों जेखौ लुबैदों गासैखौबो बिथाङा जोंनो होदों बेनिखायनो जाफुंसारदों आरो बे बिसम्बि दिहुननायनि बेलायाव जों साबायखर बावथारनांगोन जोंहा बिटिआरनि मानिजाथाव लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङानो बानजोबदों जानायनि बेलायाव जोंहा बिटिआरनि मानिजाथाव मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत स्वर्गियारि बिथाङा जानायखौ होजोबदों दा बेबायदि जोङो गोबां मदद मोनदों थुलुंगा मोनदों जोंनि बिटिआरनि मानिजाथाव चिफ बिथाङा मैया हराव खबर लाहरदों हाबाफारिया माबोरै आवगायदों आं बिथांनो गासैखौबो खोन्थादों दा बेबायदि जोङो थुलुंगा मोनदों रायजो राजानि थुलुंगा मोनदों नोंथांमोननि थुलुंगा मोनदों नोंथांमोना फैनानै दिनै जोंखौ जेरैबायदि थुलुंगा होबाय बेनिफ्राय साबसिन आरो जोंनो मा नांगौ रायजो राजानि मदद फरायसाफोरनि आरो लोगोसे जोंनि थुनलाइगिरिफोरनि जि मोनसे ज' जानानै परिबेसखौ जों मोनबाय बेनिफ्राय साबसिन आरो मा परिबेस जोंनो नांगौ जोबोद जोबोद साबायखर दा बिबार लाइसिजों लोब्बा लाखिनानै बर' थुनलाइ आफादा फैगौ समाव आरो माबाफोर हाबाफारि बा माबा दिहुननाय बिजाब दिहुननाय माबा बे हाबाफारि बेबायदि आजावनायनि माबा थांखि दं जोंहा आं बुंबाय थाबोदों जे जोंहा मोनसे आबुं डिक्सनारि गैया सोदोब बिहुं जोंहा गैया बेखौ जोङो आखाइ होसिगोन जों मोनसे कमिटिबो दाबाय मोनसे एडिटरियेल बर्डबो जों दाबाय
बेबो जागोन जारिमिननि बेलायावबो जोङो आवगायगोन जारिमिनखौ लानानै जोंहा गोबां माने बेले बेजे जाबाय थायो जों बिनि सायावबो जोङो मोनसे कमिटि दानो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जोङो नेपालाव थानाय बर' फिसाफोर दङ पश्चिम बंगआव थानाय बर' फिसाफोर दङ मेघालयनि बर' फिसाफोर दङ बेखौ जोङो आसामनि जायनाखि मेन माने जों दालाय गाहाय हिसाबै जोंनो बेंनांगोन बिथांमोनखौ लानानै जोङो फैगौ अक्ट'बर बा नभेम्बराव जों सिलिगुरियाव जों मोनसे बेवहाय सानथामसोनि मिटिं मोनसे लागोन जोंनि हारिनि इयुननि दानि फैबाय थानाय समनि गासैबो खोथाखौ जों बेवहाय सावरायगोन जोंनि रांखान्थिनि खोथाखौ जों सावरायगोन समाजखान्थिनि खोथा सावरायगोन जोंनि धोरोम खान्थिखौ जों सावरायगोन जों हारि हिसाबै थांनानै थानायाव जोंहा मा मा दायित्व दं गैया बेनि सोमोन्दै जों सावरायगोन मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030092706 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन